सोरबा जुदि गाज्रि खोथा बुंदोंब्ला मुगैथाव बाथ्रा बुंदोंब्ला गाज्रि हाबा मावदोंब्ला बेखौ खौलोबोर फोनांनाय जायो। बर'नि पान्डुलिपियाव बे रोखा रोखा दं। बर' समाजाव जों गोदोनिफ्रायनो बेखौ फालिबोदों। समाजनि नियम बादियै जे जोंहा बिटिसिनि CEM प्रमद बर' बिथांखौ जोङो माने बिथांनि माने फटकआव जोङो सैमा खि अमा खि बायदिसिना मुगैथाव बेसादखौ जोङो हासिब सुवाजों जों बुसोमगोन। आलि मेसनि नामाव माने देसि होननाय जाथिफोरनो मोनसे माने रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय जादों। दा आलि मेसआ बर' मानसि बेबो रंपुर साइडआव बे रायजो खुंदोंमोन। दा आलि मेसखौ सनमान नांगौब्ला बे जोंहासो अधिकार दं। थार्कटिसपुर रायजोखौ कलिताफोरनि होननानै कलिताफोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे मोनसे 22 डिसेम्बर खालि फालिनो थांखि लायो। बे थांखिया बर' जाथि बिरोधि आरो बर'नि हिस्ट्रिनि बिरोधि आरो बर'नि थामोनथाया बेजों जोबस्रांगोन जों बेखौ गिख्रंनानै जों बेखौ प्रटेस्ट खालामदों। दा बेयाव गुबुन सोरबा देसि होननायखौनो जाथिया अधिकार गैया। आरो बे देसि जाथिया सोर बेनि खुनु मोनसे हिस्ट्रियावबो जों रायफोदनाय मोननो थाङा। बेनिखायनो बे मोननै थांखिया बे बर' जाथिनि बेरेखा आरो बर'नि अस्तित्वखौ बर'नि एक्जिस्टेन्सखौ फोजोबस्रांनायनि बे मोनसे थांखि जादों होननानै जोङो बेखौ इमिडियेटनो थांनाय 29 थारिख खालि एप्रिल 29 थारिख जोङो बिटिसिआव मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। खिन्थु दिनैसिमबो बिटिसिनिफ्राय खुनु रिएक्सन जों मोनाखै। बिथांमोना जोंनो जेबो रिप्लाय हराखै। दा बे गावनि हारिनि जानाखि जारिमिन बे जारिमिनखौ नंखाय होनना बुंनानै कलिताफोरनिसो होनना बुङोब्ला बेनिफ्राय देरसिन अपराध मा थानो हागौ। बिराद गिदिर क्राइम बे जातिखौ फोथायखिबो खालामनाय जातिखौ थगायनाय जोलैनि हांगार खामानि मावनाय जादों। बियो बर' जातिनि जारिमिनखौ फोजोबस्रांनाय खामानि जादों आरो बियो जोलैनि हांगारनि हाबा जादों। बे खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायबाय। लोगोसे आंनि लोगोआव थाफानाय बनसुनि आफादगिरि लोगोसे मावथिफोर आरो लोगोसे अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि आरो बिनि लोगोफोर। दा जों बेयाव मिडियाखौ लिंहरनानै बाथ्रा बुंनो नागिरनाय खार'नानो जाहैबाय जे थांनाय 23-24आव बिटिसिआव मोनसे बाजेट सेसन जालाङो आरो बे बाजेट सेसनाव बिटिसिआ अफिसियेलि मोनसे डिसिसन लायो जे थार्कटिसपुर रायजोखौ कलिताफोरनि होननानै कलिताफोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे मोनसे 22 डिसेम्बर खालि फालिनो थांखि लायो। बे थांखिया बर' जाथि बिरोधि आरो बर'नि हिस्ट्रिनि बिरोधि आरो बर'नि थामोनथाया बेजों जोबस्रांगोन जों बेखौ गिख्रंनानै जों बेखौ प्रटेस्ट खालामदों। आरो लोगोसे मोनसे आरो बेबायदिनो आरोबाव जे आलि मेसनि नामाव माने देसि होननाय जातिफोरनो मोनसे माने रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय जादों। दा आलि मेसआ बर' मानसि बेबो रंपुर साइडआव बे रायजो खुंदोंमोन। दा आलि मेसखौ जों माबा खालामनांगौब्ला सनमान नांगौब्ला बे जोंहासो अधिकार दं। दा बेयाव गुबुन सोरबा देसि होननायखौनो जाथिया अधिकार गैया। आरो बे देसि जाथिया सोर बेनि खुनु मोनसे हिस्ट्रियावबो जों रायफोदनाय मोननो थाङा। बेनिखायनो बे मोननै थांखिया बे बर' जाथिनि बेरेखा आरो बर'नि अस्तित्वखौ बर'नि एक्जिस्टेन्सखौ फोजोबस्रांनायनि बे मोनसे थांखि जादों होननानै जोङो बेखौ इमिडियेटनो थांनाय 29 थारिख खालि एप्रिल 29 थारिख जोङो बिटिसिआव मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। बेखौ इमिडियेटलि उइद्र' खालामना लानांगौ आरो 7 दिननि गेजेरावनो उइद्र' खालामना लानांगौ होननानै जोङो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। बनसु ओमफ्राय जोंनि आतसु आरो रायजो राजाफोरखौ लानानै सिनियर सिटिजेन फराम बेखौ लानानै। खिन्थु दिनैसिमबो बिटिसिनिफ्राय खुनु रिएक्सन जों मोनाखै। बिथांमोना जोंनो जेबो रिप्लाय हराखै। दा गथिखे जों दिनै माने मोनसे थांखि लाफिननो गोनां जोंहा जाबाय। जों दिनै बेखौनो दिनैनिफ्राय एसे सावरायनाय जाबाय जे जों मा खालामनाया मोजां। दा बे गावनि हारिनि जानाखि जारिमिन बे जारिमिनखौ नंखाय होनना बुंनानै कलिताफोरनिसो होनना बुङोब्ला बेनिफ्राय देरसिन अपराध मा थानो हागौ। बेथ' बिराद गिदिर क्राइम बे जातिखौ फोथायखिबो खालामनाय जातिखौ थगायनाय जोलैनि हांगार खामानि मावनाय
जादों बियो दा गथिखे बेखौ जों गोरलै लानो हाया आरो बेखौ बर' जाथिया गोरलै लानो नाङा आरो लोगोसे आलि बेसनि घटना आलि बेसआ 1206आवनो रंपुर साइडनि राजामोन आरो आलि बेसनि सिनायथिखौ दिनै सोरबा देसि जाथिनोसो जुदि माने होयोब्ला अधिकार होयोब्ला बे जोंनि जाथिनि जायनाखि अस्तित्व बेखौ फोजोबनाय जायो गथिखे बेजों माने बर' जाथिनि खथि खालामनाय खामानि मावनाय जादों बर' जातिनि जारिमिनखौ फोजोबस्रांनाय खामानि जादों आरो बियो जोलैनि हांगारनाय हाबा जादों बेनिखायनो बे मोननै जायनाखि थांखि बेखौ उइद्र' खालामनायाव जों दिनै ज' सावरायफिननानै जों मा खालामनाया मोजां बेखौ थि खालामनाय जाबाय जे कयदिन उनावनो जोङो साननैसोनि उनावनो जोङो मोनसे थांखि लासिगोन सामाजिक भाबै बर' समाजाव नियम दङ जे खौलोबोरनि माने नियम बादि साजा होनाय बर'नि पान्डुलिपियाव बे रोखा रोखा दं बर' समाजाव जों गोदोनिफ्रायनो बेखौ फालिबोदों सोरबा जुदि गाज्रि खोथा बुंदोंब्ला मुगैथाव बाथ्रा बुंदोंब्ला गाज्रि हाबा मावदोंब्ला बेखौ खौलोबोर फोनांनाय जायो आरो बिसोर दन्द' होनाय जायो ओंखायनो जों समाजनि नियमखौनो जों सनमान होनानै समाजनि नियम बादिनो जों थांनानै जोङो सानदोङो एबार नेक्स्टआव जों थारिख लायोब्ला जों थाबैनो लागोन आरो लोगोसे समाजनि नियम बादियै जे जाहा बिटिसिनि CM प्रमद बर' बिथांखौ जोङो माने बिथांनि माने फटकआव जोङो सैमा खि अमा खि बायदिसिना मुगैथाव बेसादखौ जोङो हासिब सुवाजों जों बुसोमगोन आरो रायजो राजाफ्रा जोङो बेयाव मदद होगोन आरो आइ आफा बयखौबो जों इनभल्भ खालामनांगोन समाजनि जेसेबां मानसिफोर दं बिथांमोनखौ जों लाफागोन दा बे समाजनि मोनसे नियम बियो आरो बे समाजनि नियमजों थांगोन जोङो आरो बेखौ मावनो थाखाय जोंखौ गोबां जोंनि सिनियर मानसिफोर बिथांमोना जोंखौ बुंदों नोंसोरो सामाजिक भाबै मोनसे माने बेबस्था लादो एक्सन लानायनि बे बाथ्राखौ बुंदों आरो बे बाथ्रा बुंनायखाय जों बेबायदि मोनसे सिद्धान्त लागोन होननानै जों सानबाय आरो नैबे खैदिनावनो जुदि जों खालामगोन बे खालामनायनि सिगां जों आरोबाव सानबावगोन जों मारै मारै खालामनाया मोजां जागोन बेखौ जों फर्मेलि एखेबारे बर'नि समाजनि नियम बादिनो जों थांगोन आरो बेखौ जोङो ओरैनो हगारनाङा जों रायजो राजाखौ खावलायो जे जों दिनै रायजो राजाफ्राबो सिरियास जानांसिगोन गोथौयै सानांसिगोन दिनै जोंनि माने अस्तित्वखौ जोंनि जारिमिनखौ मोनफा मोनफा जुदि जों खोमाना लायोब्ला जोंनि भबिसतआ जोंनि थाखाय खोमसि जागोन जोंहा जेबो जुदि गैयाब्ला जोंहा जेबो सिनायथिनि मोनसे जेबो नेरसोन थालाङाबा जोंनि जारिमिनानो जुदि गैयाब्ला जों माखौ लानानै जों दुगा खालामनो माखौ लानानै जोंनि जाथिनि सिनायथिखौ जों लाखिनो जारिमिना मोनसे हारिनि सिनायथिनि खाम्फा जाय जाथिया जारिमिन थायो बे जाथिहासो थांनानै थानायनि अधिकार थायो जाय जाथिहा जारिमिन गैया बे जाथिया जेबो थाया बेनिखायनो जारिमिन गोनां जाथिया बबेनिफ्राय फैया सोरमोन बे सिनायथिखौ लानानै सिगां फारसे दावगानायनि मोनसे सुजुग लायो दा दिनै बर'आ मोनसे गिदिर हारि बेखौ जारिमिनाव जों फरायनो मोनो जे प्रागज्यतिष रायजोआ बर'निमोन बे हाजार हाजार बोसोरनि सिगां महाभारत जुद्ध जानायनि हाजार बोसोरनि सिगां 5000 बोसोरनि सिगां होनना बुंदों खायफा बुंदों माने जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि 1700 बोसोरनि सिगां बर' राजा महारंग दानबआ बे प्रागज्यतिष रायजो खुंदोंमोन होनना बुंदों आरो बिनिनो बंसफोर गासिबो रायजो खुंलांदों नरखासुरजों रायजो खुंदों भगदत्तजों रायजो खुंदों बिसोरनि बंसफ्रानो कामरुप रायजोआव रायजो खुंदों दा गथिखे बे जोंनि माने गौरब खालामथावथाव मोनसे जारिमिन बियो आरो जों बे जारिमिनखौ लानानै दिनै बर'फ्रा जोंनो माने आलादा रायजो नांगौ बर'फ्रा माने गेदेमा हारि गिदिर जाथि बे गिदिर जाथिनि थाखाय थांनानै थानो मोनसे आलादा रायजो नांगोन होननानै बर'फ्रा आलादा रायजो बिदों आरो आलादा रायजो बिनानै जों दिनै BSc मोन्दों BSc उनाव जों BTC मोन्दों दा BTC 6 सिडुल मोननानै जों दिनै बर' रावाबो 8 सिडुलाव जों हाबदों बेफोर जोंनि थाखाय माने देरगाथाव बाथ्रा गोजोनथाव बाथ्रा आरो बेफोरखौ जों मोननाय खार'नानो जाबाय जारिमिनानो जोंखौ जारिमिनानो थुलुंगा होयो दावगानो जारिमिनानो जोंखौ थुलुंगा होदों आलादा रायजो बिनो बे हिसाबै जों दिनै आलादा रायजो बिनानै बेखौ जों मोन्दों आरो दिनै जुदि जोंहा जुदि बुंनानै जों दिनै प्रमद बर'मोना जुदि बुंब्ला प्रागज्यतिष रायजोआ माने बर'फोर नङा बे नङामोन बे कलिताफोरसोमोन होनब्ला बिराद दुखुनांथाव अननाय बे मुगैथाव ओमफ्राय देरसिन जोलैनि हांगार मानसि रावबो थाया जाथि फानग्रा हारि फानग्रा बेनिफ्राय देरसिन दायनिगिरि जाथियाव रावबो थाया बेनिखायनो बिनि दायनिया बिनि दसा बिनि क्राइमा बिराद गिदिर बे गोरलैनो बे हगारजानाय बाथ्रा नङा ओंखायनो रायजोफ्रा सिरियास जानांगौ गाबोन जोंखौ बयबो सै लालि खालामगोन दिनै जोंखौ अनेक बुङो दिनै बे कलिताफ्रा बुङो दा दिनै माने जोंखौ बबेबा डिमापुरनिफ्राय ओंखारजानाय होनना बुङो तिब्बेतनिफ्राय ओंखारजानाय होनना बुङो भुटाननिफ्राय ओंखारजानाय होनना बुङो दिनै दा बेबायदिनो जोंखौ गोरलैनो माने नासयनो नाख्रेबनो बोलो मोनगोन दा जुदि अफिसियेल मोनसे जुदि रेकर्ड जायोब्ला
बिटिसिआव जे थागिबिफोर रायजोआ कलिताफोरजों होनना बुंब्ला बेथ' बिराद गिदिर रेकर्ड बियो अफिसियेल रेकर्ड बे रेकर्डखौ लानानै दिनै जों नाख्रेबनो बोलो मोनगोन बेखायनो जों बेखौ मानो दाय होनो फालाय जोंनि रायजो बियो जोंनि रायजोआव सोर कलिता बेलाय कलिता गैया आरो बुरिनियाव खुनु कलितानि माने उल्लेख गैया थागिबिफोर रायजोआ जोंनिसो कामरुप रायजोआ जोंनिसो दा कलिताफोरनि बाथ्राखौ जों ससेयाव फराय मोन्दों जेब्ला माने दुर्लभ नारायण मेसआ जेब्ला माने 1350 सनाव कनौजनिफ्राय जेब्ला सातघर बामोन सातघर कायस्थ लाबोयो बे शंकरदेबनि बंसफोर लन्दाबर दन्दाबर सन्दिबर कुसुमबर बिसोरखौ लानानै फैनायनि उनाव शंकरदेबा जन्म जायो बे शंकरदेबा जन्म जानायनि उनावसो बे माखासे माने जोंनिफ्राय गावस्रानानै थांनानै शंकरदेबनि धोरोमाव शरणागत जानानै गोबां जाथिनि मोनसे परिचय लाहैयो दा बेफोर जाथिनि गेजेरावनो हयथ' कलिताया गावनि बंस गोमाजानानै हयथ' कुलुलब्ध कलिता बिदि मोनसे माने उपाधि लादों बेखौ दिनै जारिमिनाव जों फरायनो मोनो खिन्थु कलिताया जे एखेबारे कायकुटिफोरनि मोनसे नरकासुरफोरजों सोमोन्दो गोनां भगदत्तफोरजों सोमोन्दो गोनां जारिमिन बे नङा दा हयथ' साफा सानै सोरबा असमिया लिरगिरिफ्रा बेखौनो बुंगारदों जे कलिताफ्राबो भगदत्त बंस नरकासुर बंस बिसोरनि समनिफ्रायनो कलिताफ्रा बिसोरनि बंसमोन खिन्थु फैयै फैयै जेब्ला क्षत्रिय खरन जायो क्षत्रिय जानो नागिरो बे क्षत्रिय जानो नागिरनायावसो बिसोर बंस आन्दायनानै कलिता जायो होनना बुंदों दा अब्ला बै समाव बे कलिताया सोरमोन दा बे दिनै हिस्ट्रिखौ जोंनि मानसिया बुजिनांगौ बे बुजिया सोमजिया दिनै प्रमद बर'जों थाफाग्रा माखासे गावसोरबो लेखा गोरों सानना लाग्रा दङ बिसोरनो नङैनि बाथ्रा बेनो माने बुंना होननानै दिनै कलिताफोरनि माने थागिबिफोर होननानै दिनै बुंना होनानै दिनै जोंनि जायनिखौ माने जारिमिन बर'नि जारिमिन बेखौ दिनै माने कलिताफोरनो समजानाय होनना बेखौ जों मुगैयो जों बेखौनो सैज्य खालामा आरो बर' रायजोफ्रा साबधान जानांसिगोन जों बिदि जानाय नङा जे जोंनि अधिकार बे जोंनि थागिबिफोरा जों बेखौ लाखिनांगोन